गुटका मास्टारा इखौ बिराद सेक्रेट नायनो खोन्थादोंमोन आरोना ओमफ्राय दा मा खालामना जानो सानदों दा फैनोलाय मा लाबोदों स्कुल लामा बियो ओमफ्राय मेन गेटआ नै हनुमान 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 मामा हनुमान गेट बानायग्राफ्रा थालिरनि जायगायाव एसे जाबाय नामा थालिरनि जायगायाव एसे जाबाय नामा ए गोदान स्टाइल गोदान स्टाइल बानायदों मालाय थालिरखौ साइज बानायनो नागिरथारदों आरो मामाया ना मामा ओंखाम मोनजागोन ना मोनजायाखै मामा सबाय बिमाया ओंखायनोथ' मावाखै ओंखाम मोनजायैखाय कृष्णआ थाखानांगोन ना कृष्ण नङाबा बोरै जानो हनुमान हनुमान इउल'मेन बेलुन लगायबाय ओमफ्रायो गय दंफांसो इयो ओमफ्राय दा थालिरखौ फिसा बासिगोन आरो इयाव बेलेग डिजाइननि खामानि मावदों ना मावाखै खामानि मावखांबाय बानायगासिनो सबाय हुख्रेमदों दा इयो हाबानि दा सारलाबायनो होनदों मेहेन्दी आखिबाय जोंहा नै गुमैया आखिना होदों आंनो दा साहा लोंथ'दों गुमैया जि मोजां आं देनां हाबायाव लेंहरगोन दे गुमै थां दे आंनि बिगुमै सना दारिया मोनसे गोलाव जाना दं नामा मोनसे गोलाव जाना दं आरो खोमा थन्थ्रगोन ना इयो हगारलाय थन्थ्रगोन नामा खेंख्रा जादों आखाइ लानाय खेंख्रा जादोंमोन नोंना खेंख्रा जादों नङा आखिनानै खेंख्रा जाबाय जेबो नङा सोर इयो मामानि आइडिया नामा हा मामा बेफोरखौ लगायना नोंनि आइडिया नामा ए बिराद मोजां जादों आदा उजित दंदेरो दे मोजां आरो दंबावो ए खिना होबाय जारलालै सबाय देदों गय खावदों पम्पि साखिनायबा बहाय नामा आयंआ दंबावोहाय एसे मा मोनसेखौ लोङो मानसियालाय रायलायनोबो रोंला एसे एसेल' लुबाय थानांगौ नामा दैखौ एसे होआबा बे खनसेनो होबा जायाना नामा लावदां सबाय बायदि दैल' लुफैबावदोंसो उनावसो फैनानै मालाय बिसि मावो नैयो गारासो ओंखारबाय माथो बुंनो बे बुस्थुखौ बेयाव थिखोग्रोबाय आरोना बेनिफ्राय दै लुइ लुइ होबाय थाबाय दाख्लै सावनाय भिडिअखौबो होदोंमोन ना आङो बे गोसाय जानाय गोसाय जानायसो गोसायसो माने ओंखारजोबखांनाय आरो इयो बे गोदान दासो सरहांनाय बेसे सेल थांसोदों एसे सेल जागोनथ' दासो सरगासिनो गोदै ना गोदै जायो माथो होबावनो बाहायनांला बिसिना जेखाइ पम्पिनो सिमोन दैमायाव गुरनो होफैबाय खबाइबो दङथ' आरो मा होनो नै खबाइ दं इयाव ओरै खाना लाबोदोंमोन मैया खम ना गुरै गुरै जासिन बियो इदि जेखाइया सिमोन दैमायाव खामानि होआनो
अन्थाइ गोजाना माबानिसो लहानिसो बानायनानैसो सिमोन दैमायाव ना गुरनो हायो माने रायजोफोर नै नोंसोरथ' जेखाइ खबाइ मोनबाय मा खालामना जानो सानदों दा दाउ गन्द्रा खालाम सानदोंना दाउदै दैनो सानदोंना ना गुरनो सानदों आङो सिमोन दैमायाव ना गुरनानै माबा आलासिफोर फैबाथाय मालाबा फैसा गैयाबाथाय ना सिमोननि दैखौ गुरनानै जाहोगोन आरो आङो आयौ ना गोरान फोरानना दोनसिगोन आलासि जेव जेव फैबा बेखौनो संना होसिगोन आरो ना होमबा दाउ गन्द्रा खालामला दाउदै दैनो होना माने गुटका मास्टारा बेखौ बिराद सेक्रेट नायनो खोन्थादोंमोन आरो ना ओमफ्राय दा देखायनो हायाबो जानो हागौ बेनो जानांगौ आरो ना ओइखिबो बख'दे आं दा मोजां माबाय 1 2 3 गुटकानि बेनो स्पेशल गुटका मास्टार स्पेशल नोगोद 10 लाखनि बुस्थु होफैदों बिथाङा गुटका मास्टारा ओमफ्राय दा बेखौ माने दोनसै माल माखा मालाय जेंगावा आनबक्सिं खालामनोहाय जोंखौ दांनो होला हाबानि भिडिअ होजोब्बायना जोङो बेफोरथ' गामला नै इसोरखौ संसार जानायनि खोथा नालाय मगबो होफैबाय बाल्थिंबो थौ फिसाबो दंमोनहाय थौ फिसाबो दंमोन नै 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 ओंखाम संनो थौ ओमफ्राय माबा माबि मैगं बासिनो नै माबा गामला बेफोरो जग दै सोनो ओमफ्रायो साहा लोंनो नैबेखौ कफि काप ओमफ्राय नैबे बुस्थुआव बिराद मोजां दं आरोना बेयाव बिबाजैनि बिनानाव होनाय नालाय बिबाजैनि दख'ना दं ओमफ्रायो बिदानि गामसा ओमफ्रायो फट' सानैनि ओमफ्राय बेखौ जेंगाव आनबक्सिं खालामनानै देखायसिगोन ओमफ्राय नै इफोरसो खोमा दख'ना होदो गुटखाया मैया मोनसे बुस्थुखौ सेक्रेट नायनो खोन्थादोंमोनलै गुटखाया ओमफ्राय आं दोनफाजोब्बायना बावनानै मोजां लगायबाय नै दा बोखाजोबनांसिगोन कमप्लिट जाबाय नै कालार होजोब्बाय खेबबाय थानो लुगैबा रिजाइना रिजाइन अमा बेदर सा लोंगोन इयाव गबिन बिराद मोजां सिबो माथो नोंबो माव बिदिनो मावनांगौ नायग्रा हौवाया मोसाग्रालाय बिस्रा बिराद मोजां बयबो निजे निजे साफा नुखाया बेखौ जोङो हिन्जावनि गानग्राखौल' आनबक्सिं खालामबाय मालाय ओमफ्राय जेंगावनि बाहागोखौ जेंगाव अफिसियेलनि चेनेलाव नुसिगोन बे आनबक्सिं खालामगोन आरो बिराद मोजां मोजां बुस्थु जाखांबावदों ओमफ्राय दा जोङो माने हिन्जावसाफ्राथ' दख'नानि लब नालाय दख'नाखौल' नायगांबाय आरो मा जादों नोंलाय हौवा गोदान मेंबायलां आइ बिदि उन्दुफैलाबायबाय ओमफ्राय बेसेरा हाबा जानायनि खोन्था मेंनानै आयु आफाखौ सेस गोलोमजोब्बाय मेंदोंबा